हेलो एभ्रिवान दिनै मोनसे बहुत इम्पर्टेन्ट कारन माबायाव भिडिअखौ बानायबाय आङो बुंथारनोसै नैबे हिन्जावा मा बुंदों नायलाय सनिया कुइना मा बुंदों बे भिडिअखौ पुरा नाय जोबजासिम नायलां Being a single, आं सिंगल खासोमोन जेब्ला आङो निउ पार्टनारखौ लोगो मोनदों आंनि बयफ्रेन्ड जेनेबा बयफ्रेन्डखौनो होनदो बयबो मिन्थिखाबाय बयफ्रेन्ड होननानै गुमै गोदान होननानै बुंगासिनो स' बेखौ लोगो मोननाय टाइमाव आइ वाज अलरेडि सिंगल आंनि रिलेशनशिपआव बिसोरो तारमाने मा सानखो माने हाबा जाखांबाबो टेनसन गैया हिन्जावफोरा टेनसन गैया जाहैबाय बदनाम जाबाबो तारमाने हौवाफोरा लाग्रा मानसि ओंखारखायो नालाय हौवाफोराथ' लाखागोन जेरैबाबो तारमाने बिसोरो बेफारसो सानबाय तारमाने हाबा जानानै गथ' सासे सानै खांनानै तारमाने आरो बेलेग हौवा लाफिननाय बेफोरबायदि तारमाने माबाखौ बेफार खालामगासिनो तारमाने इसोर गावसोरनि माबाखौ बेफार बायदि बानायगासिनो आरोना मानो होनबा टेनसनानो गैया जाहैबाय टेनसन गैया बायदिनो तारमाने मानो होनबा दा हमना ला बे हाबा जाहैबाय गुबुन सासेजों बेजों ब्रेकआप खालामनानै गारलायलायनानै फैनानै न'आव थाफैनानै आरो बेलेग सेंग्रा गोसो थोलायनानै माबा हाबा जाफिनबाय बेफोरबायदि आरोना मानो होनबा फानलाय बायलायसो खालामगासिनो हौवाफोरखौ तारमाने बे बर' हिन्जाव माने दा सासेनि थाखाय गासिखौबो बुंनो गोनां जाहैबाय आङो मानो होनबा आंनियावबो बेफोरबायदिनो जाना दं काहानिया एसे बिनि थाखाय आङो बे भिडिअनि गेजेरजों तारमाने भिडिअखौ नुसननानै रागा जोंनो तारमाने बेफोरबायदि आंनियाबो बिदिनो जालांबाय सिगाङाव खनसे बिनिखायनो बिराद रागा जोंनानै आं बानायनो गोनां बाध्यता जाबाय बेफोरबायदि भिडिअखौ तारमाने नङाबा आं तारमाने अनलि पार्सनेलनि थाखायल'सो आं इउटुब चेनेल खुलिदोंमोन गावनि पार्सनेलनि भिडिअ जिखुनु इन्जयिं भिडिअ इन्जयनि थाखाय बानायदोंमोन आङो तारमाने जा तारमाने आंनो तारमाने अनलि गावनि पार्सनेल भिडिअ चेनेला मनिटाइज जायाबाबो आं गावनि पार्सनेलि भिडिअ होनो थाखायसो आङो तारमाने इउटुब चेनेलखौ खुलिदोंमोन आङो दा बेफोरबायदिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय तारमाने पाब्लिकखौ नायथों होननानैनो आङो तारमाने बे भिडिअखौ बानायनाय जाथारबाय आरो फाइनालि मानो होनबा टेनसन आंनि जालांनाय घटनाजों तारमाने आं नुबाथाय बिराद टेनसन जायो तारमाने बिराद गाज्रि टेनसन जायो तारमाने खाथियाव मोनबा तारमाने मा खालामनो गोसो जायो तारमाने खामानि होआ मोनायाखै एक्सुवेलि कारेन्टखौ बन्द' खालामना लादों आङो खोमसि नुदों बिनिखायनो गाज्रि मोना आं बारा गोलाव बानायबाय थाला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ